दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे टपिकखौहाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय गोबां नुखाबाय जानांगौ। बे जाबाय बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम फारि फारि नायलां, होनबासो नोंथांमोना मोजाङै बुजिगोन। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारि फारि नायलां। आं नोंथांमोननि सिगाङावहाय मा बुंनो सानदों, नोंथांमोना सिगाङावहाय नैबेयावहाय आं स्क्रिनाव मोनसे होनानै होदोंना, बेखौ मोजाङै नायलां। आं नोंथांमोननि सिगाङावहाय फरायना होलांगोन, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै लाबानो जाबाय। फाउन्डेसन स्टोन लेइं सेरेमनि बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मनुमेन्ट एट साम'हाथाय, रुपहि, सालबारि, बाक्सा, बिटिआर, आसाम। फाउन्डेसन लेड बाय श्रीजुत प्रमद बर', Honorable CEM of BTR, in presence of श्रीजुत गबिन्द चन्द्र बसुमतारी, Deputy CEM of BTR। 14 सेप्तेम्बरनि 2023 आवहाय बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। मानि थाखाय गायसननाय जादों होननानै बुङोब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मनुमेन्ट बेखौ लुफुंनो थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादोंमोन। दा दुखु गोनां बाथ्राया बेसोदि बावैसो सान सिगां मोनसे एप्लिकेसन ससियेल मिडियानि गेजेरावहाय भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना आं नैबे एप्लिकेसनखौबो नैबे सेरावहाय होनानै होगोन। सिगाङाव नोंथांमोना बेखौ नायनानै ला। आं माने इम्पर्टेन्ट टपिकखौहाय, इम्पर्टेन्ट पइन्टफोरखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फरायलांगोन। बिनि उनावहाय माखासे बुंनांगौ फंनैसो बाथ्राफोरखौ बुंनाय जागोन। दा नोंथांमोनाबो नैबे स्क्रिनाव होनायखौ नायलांग्रोदो। दा बेवहाय एप्लिकेसनखौ लिरदों, सोर लिरदों होननानै बुङोबा दिगन्त गयारि MCLA नं 21 सालबारि कनस्टिटिउएन्सिनि MCLA बिथाङा सोरनिसिम लिरदों बे एप्लिकेसनखौहाय? अनारेबल एक्जिकिउटिभ मेम्बार लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिसिम लिरदों बिथाङा। बेवहाय साबजेक्टआ होनाय दङ इनफरमेसन एगेन्स्ट इलिगेल कनस्ट्राक्सन। इलिगेल कनस्ट्राक्सननि थाखाय बे एप्लिकेसनखौ लिरनाय जादों। बे एप्लिकेसनखौ लिरदों दिगन्त गयारि बिथाङा। सोरनिसिम लिरदों? लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथांनिसिम लिरदों आरो बेवहाय लिरदों बिथाङा मा लिरदों? I receive public complaint against illegal construction of the village public land surrounded by the village Bhagmara, Riyabari, Atiyabari, Vaishnavpara, Taisuguri, etc. They have request to stop the ongoing illegal construction as they have done this without any public consent। बेवहाय मा लिरदों नोंथांमोनाथ' एसेबाबो हमनो हाखाबाय बा बुजिखाबाय जानांगौ। बेवहाय मा मोनदोंनो, जेनेबा दिगन्त गयारिनिसिम नैबेवहाय होननाय गामिफोरनि मानसिफोरनिफ्राय बा पाब्लिकफोरनिफ्राय मा होनदों, कमप्लेन फैदों होननानै बुंदों आरो बेवहाय जा बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मनुमेन्ट लुफुंनाय माने इलिगेल कनस्ट्राक्सना पाब्लिकनि कनसार्न लायालासिनो जागासिनो दं होननानै बिथाङा नैबे एप्लिकेसनाव लिरदों आरो। बे एप्लिकेसनखौ माब्ला हरनाय जादोंमोन? अक्ट'बरनि 24, 2025। बे एप्लिकेसनखौ दिगन्त गयारि बिथाङा लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथांनो हरदों। मानि थाखाय हरदों? जेनेबा बैयावहाय बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्सफोरनि मनुमेन्ट लुफुंनाय साम'हाथाय जायगायावहाय बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्सनि मनुमेन्ट लुफुंनाया माने इलिगेलैहाय सोलिगासिनो दं होननानैहाय जेनेबा पाब्लिकफोरनिफ्राय कमप्लेन फैदों होननानै जेनेबा नैबेयावहाय लिरनानै होनाय जादों आरो। दा गुबै बाथ्राया बिसोरदि बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय मुंख्लंफोरनि मुङावहाय मोनसे मनुमेन्ट लुफुंनायखौ मानि थाखाय बन्द' खालामनो गोनां जाखो बा मानि थाखाय पाब्लिकफोरा कमप्लेन हरखो? दा बैसो साननो गोनां बाथ्राया। नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंनो गोसो जादों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दा बर' हारिनि थाखाय बियो मोनसे जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानो। दा बेनि सायाव दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरनि मुङावहाय मोनसे मनुमेन्ट लुफुंनो लानायखौहाय पाब्लिकफोरा मानि थाखाय कमप्लेन हरनांगौ जाखो बा मानो कमप्लेन हरखो? बेखौहाय दिगन्त गयारि बिथाङा एप्लिकेसनाव बुंदों आरो पाब्लिकफोरनिफ्राय गावनिसिम कमप्लेन फैदों होननानै पाब्लिकनिफ्राय कनसार्न लायालासिनो बे खामानिया सोलिगासिनो दं होननानै नैबे एप्लिकेसनावहाय नुनो मोननाय जादों। जायनि थाखाय बेवहाय सोलिबाय थानाय खामानियाबो आं मिथिनायाव दायो स्टप जाथ'बाय होननानैहाय खोनानो मोनदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंगोन कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बे मोनसे एप्लिकेसनखौहाय ससियेल मिडियायावहाय जोबोद गोसारनायखौ नुनो मोनदों। जायखौ नुनानै पाब्लिकफोरनावहाय माखासे कुइसनफोरा फैदों, जेरैहाय गुबुन हारिनि मानसिनोसो गोबां बिगा हा होनो हादों आरो बैखौ बानायनायावबो हेफाजाब होदों। नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलावफोरनि मुङावहाय लुफुंनो लानाय मुभमेन्टनि खामानिखौहाय बन्द' खालामनो बा दोनथ'नो बिथोन होनायखौ लानानै नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दा बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानो। दा आंनि नैबेबादि बुंनाय बाथ्राफोरखौहाय गोबाङानो पलिटिकेल एंगेलजों लांगोन। आं नाथाय पलिटिकेल एंगेलजोंहाय बे बाथ्राखौ बुङाखै। जायखौ गोरोन्थि नुदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंदों। आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंदों। बेनिखायनो आंनि बुंनाय रावफोरखौहाय नोंथांमोना पलिटिकेल एंगेलजों नायालासिनो सासे सादारन पाब्लिक हिसाबैहाय नायोब्ला मोजां जागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।